खोमसिया खोमसि जानानै थाया अब्लाबा सोराङा फैयो दिनै जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावबो दिनै जि खोमसि। हेलो गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन बे आंनि बसखौ बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा रायजोफोर आरो लोगो नोंथांमोन दिनै जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारा मा बुंखो थारैनो नोंथांमोना खोनाखाबाय आरो बुजिखाबाय। दायो दङ जोंहा प्रमोद बर' सारनि बिबुंथिखौ आं होगासिनो नोंथांमोनो। स' बिनिनो सिगां आं मोननैसो खोथा बुंग्रोनो इउपिपिएलनि मानाव गेदेर चिफ जोंहा प्रमोद बर' सारा फैबाय थानाय मास बा डिसेम्बर दानावहाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो केडारफोर दं बिथांमोनखौ जोबथे साननिफ्राय उदां खालामनायनि रादाय होबाय। रायजोफोर खोनादोंना रायजोफोर? रादाय होबाय जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर चिफ जोंहा प्रमोद बर' सारा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो केडारफोर एनडिबिफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ जोंहा बे फैबाय थानाय मास डिसेम्बर दानावहाय 2024 डिसेम्बर दानावहाय जोबथे साननिफ्राय उदां खालामनायनि रादाय होबाय। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोंहा प्रमोद बर' सारनि बिबुंथिखौ खोनालांनो मोनगोन आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोन दिनै एनडिबिफ्रा जोंनि बर' हारिनि थाखायनो जुजिदोंमोन आरो नांबोदोंमोन आरो जोंनि बर' हारिखौ सिनायथि होबोदोंमोन। स' बिनि थाखायनो जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर प्रमोद बर' सारा आरो लोगोसे बेजों लोगोसे जेसेबांनि एमएलएफोर दं स' बिथांमोना एनडिबिफोरखौहाय जोबथे साननिफ्राय उदां खालामनायनि रादायखौ होबाय। थारैनो जोंहा एनडिबिफ्रा जोबथे साननिफ्राय उदां जामारसिगोन रायजोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रो आरो बे उदां जानायनि सिगांनो जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारा मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रो। स' जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारा बुंदों खोमसिया खोमसियैनो थाबाय थाया थारैनो सानसेब्लाबो स्रां फैगोन। जोंहा बर'फोरनि गेजेरावनो न'खरसेयावनो जोंहा खोमसिया दं आरो बे खोमसिया सानसेब्लाबो सोरां फैगोन आरो स्रां जागोन होननानै जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारा बुंखादोंमोन। थारैनो बिथां बुंनाय बायदियैनो दिनै इउपिपिएलनि मानाव गेदेर चिफ प्रमोद बर' सारा डिसेम्बर दानावहाय फैबाय थानाय डिसेम्बर दानावहाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो केडारफोर दं बिथांमोनखौ जोबथे साननिफ्राय उदां खालामनायनि रादाय होबाय। स' रायजोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय DAIMARI रन्जन दैमारि सारा मा बुंदोंमोन। स' आङो स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायनानै लाग्रो। खोमसिया खोमसि जानानै थाया अब्लाबा सोराङा फैयो दिनै जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावबो दिनै जि खोमसि जि जोमै दखरसे खोमसिया दं बे सानसेब्लाबो स्रां जागोन। जोंहा DAIMARI रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थांनायनि सिगां बैफोर टपिकखौ बुंखादोंमोन जे जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मोनसे न'खरावनो जोंहा खोमसिया हाबनानै दं आरो बे खोमसिया सानसेब्लाबो स्राङाव फैगोन होननानै बुंखादोंमोन। थारैनो बिथांनि बुंनाय बायदिनो जोंहा प्रमोद बर' सारा फैबाय थानाय डिसेम्बर दानाव नोंथारगौयै जोबथे साननिफ्राय उदां खालामजोबसिगोन रायजोफोर। दायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा प्रमोद बर' सारा मा बिबुंथि होदों। जोंहा एनडिबिनि थाखाय 10%बो जिरायनानै थायाखै बिथाङा जोबथे साननिफ्राय उदां खालामनो थाखाय। स' नोंथांमोना प्रमोद बर' सारनि टपिकखौ नायग्रोबानो जाबाय। जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ। आं मिजिंथियो खम समनि गेजेरावनो जोङो बिथांमोनखौबो जेलनिफ्राय बरननो हागोन। जिखिनि केस दङ बेखौ उइथड्र खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। उकिलफोरजों जोङो एनि टाइम सावरायगासिनो दङ बेखौबो जोङो हागोन होननानै मिजिंथियो। थारैनो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोना नुखाबाय आरो खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय जोंहा प्रमोद बर' सारा बुंदों जोंहा एनडिबिफोरखौ जोबथे साननिफ्राय उदां खालामनो थाखाय जोंहा 10%बो जिरायना थायाखै। थारैनो गोख्रोङै खामानि मावगासिनो जोंहा प्रमोद बर' सारा मिथिबायना। नाथाय माब्लानि दिनाव जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DAIMARI रन्जन दैमारि आरो लोगोसे जेसेबां एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ माब्ला उदां खालामनो हागोन बेसो बाथ्राया सोंथि जानानै दं। थारैनो जोंहा प्रमोद बर' सार सालायबाय थानाय सरकारा जोंहा 5 बोसोर जाबाय रायजोफोर 5 बोसोर जानो थांगासिनो बारा गोबाव सम नांला। नाथाय बेनि गेजेरावबो दिनै जोबथे साननिफ्राय उदां खालामनो हायाखै बेसेबांबा दुखुनि बाथ्रा रायजोफोर। स' थारैनो जोबथे साननिफ्राय उदां खालामनो हायोब्ला नोंथारगौयै जों बयबो रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होनानै जोङो प्रमोद बर' सारखौनो आरो गादियाव जिरायहोबावगोन। स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन।